हेलो एवरीवन दिनैनिबो गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। लोगोफोर नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोरावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ दि लोगोफोर स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' दायो बयबो नुखादोंआनो जानांगौ बर'नि सासे बयजोंबो सिनायजाखानाय प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मेथाइ रोजाबगिरि बिथाङा सासे कमेडियान एक्टरबो। स' बिथांखौ गोबां ससियेल मिडियाआव फेसबुक इन्स्टाग्रामफ्राव गोबां बेखौ हामलायथि बावनाय नुनो मोन्दों हाबा जानायनि आरो उइस खालामनाय नुनो मोन्दों गोबांखौनो। स' बिथांखौ हाबा जाबाय होननानै गोबाङानो उइस खालामदों आरो बे हाबा जानाया नंगौना नंमारा लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय स्किप खालामाजासे जोबजासे नायलां अब्लासो नोंथांमोना मिथिना मोनगोन जे बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी आदाया हाबा जामारखो ना माखो। थ' लोगोफोर बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी आदाया गावनि इउटुब चेनेलावहाय आगोलाव मोनसे भिडिअ खालामनानै गावनि हाबानि सोमोन्दै फोरमायनानै होखादोंमोन आरो बुंथिनानै होदोंमोन बयनिबो सिगाङाव। स' लोगोफोर बिथां प्रेक्टिकेल बसुमतारी आदाया गावनि हाबानि डेटखौ फिक्स खालामबाय होननानै बुंनानै होदोंमोन आरो बिथांनि हाबानि डेट फिक्सआ 2025नि 5 नभेम्बरावसो फिक्स जाबाय होननानै बिथाङा बुंनानै लादोंमोन। थ' लोगोफोर बिथाङा दायो मानो हाबा जाग्रोखो नोंथांमोना गोबाङानो सानदों जानांगौ दे बिथाङा मानो दायो डेट सफैयैयावनो हाबा जाग्रोखो होननानै। स' लोगोफोर बिथाङा जानांगौ गावनि हाबानि डेट फिक्स खालामनायखौ केन्सेल खालामनानै गुबुन डेट फिक्स खालामनानै दायो बिथाङा हाबा जाबाय लोगोफोर। थ' लोगोफोर आंनिफ्राय आदा प्रेक्टिकेल बसुमतारीनिसिम हेपि मेरिड लाइफ आदा प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मेनि कंग्रेचुलेसन्स। स' लोगोफोर लोगोसे आंनि दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान आपडेट भिडिअ मोनबाय थायो आरो फिल्मफोरनि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मिन्थिनो मोनबाय थायो।